मायाफोर tei chini maharaja ni ungoi norok jotono chobani chibai mayaphar tinio sani musungo kwbangma problem tinio chini ADC village rogo kwbangma problem chung nugui dong haifano tabo porjonto chung asok bosor politics khlaimani porebo chini je agini moteno chung tongui tha tabo porjonto chini lama krei tei krei বিভিন্ন chini school krei katham বিভিন্ন jinis chini thani manthai jeta chung tabok chini tamhnai fundamental right hunpano जों ताबुक मानियांगै दं जोंनि ताबुकबो जों दैनि अभाब जोंनि रास्तानि अभाब गोबां मांगै दं बिनि बागै जोंनि बुबाग्रा इमां बिनि इमांहा जोंना पहिला बसाव जों ताबुक तामानि होनबा जों इ जागा तामानि वाइफाइ होनबा जोंनि मेन इमांहा जोंनि महाराजानि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड दं तामानि होनबा जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड तामानि बायनां होनलाय कारनहा जों ताबुकबो नङै दं जोंनि एडिसिनि बिसिङावबो जों जे 6 शिड्यूलनि आन्दाराव जों तंफानो जिनि कुनो पावर न जों यूज खालामिया पावरलेस खालायतनजा आबनि बागै जिनि महाराजा गोबांमा वानसुकमानि बिसिंतै ताबक जों अकरगनो मासा जे ताबक जे जों मनिटरी कमिटि खाजा अ मनिटरी कमिटिनो पर्यन्त बरा एक्सेप्ट खाया अ माहाय पर्यन्त जोंनो स्टेट रक थङै दं बिनि बागै जों बनो किरिया जों लीगल फाइट खालायनाय जिनि महाराजा जों जे गाइडलाइन दोनाय जों अबतैनो जों थाङै जों लीगल फाइट मा खालायनाय जिनि हानो जों शासन मा खालायनाय आबनि बागै जों जतनि पारानि बरराव जिनि ताखौ बुखुराव जों जत थानसा मांनाय अ थानसा जोंनो जाते बायरो मैयातै जोंनो जाते सबाय मैयातै जों अमहाय जों थानसा मातंनाय कारण जों ताबु पलिटिक्स थांनानै जराया जों ताबु जिनि हा जिनि दफाना जों लारायनानै जिनि दफाना जों मोथांनानै जरा आबनि बागै आं सानि मुसुं जतनो ताबु जों कायसा ताहनाय नकनि बागै तिनिया कायसा लेफ्टिन नंनि बागै रास्तानि बागैया जिनि मेन इमां हा जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड दो आबनि बागै जों थिक सरकारनि सुजुग सुबिदा जे तंमानि जों बना लालायखाय एबं जों मानथायनो जों दाबि खालायथाय किन्तु अबबाय सिमिया जिनि दाबि हा जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नाङो जिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड जों नामनि नाङो एबं जों थानसा जे होनमानि जाते तिनिया तिनि ताहनाय पन्चायत मात्र फायानो नखुङा बा खुंनै अबनो जों सरना रुलायनाय जिनि थानि कनफ्यूज मानो आबनि बाय आं सानि मुसुं तिनिया लेफ्टिन नो खुंसा फायमानो बा खुंनै फायमानो जों जतनो तार रमिया गभर्नमेन्ट तो जतनो रमिया बिनि बाय जों तामा खायते जों वान सुक्ताय जे एक बार जों केहाबो पूरा सम्पूर्ण मांगला किन्तु जेसेक मान जों अब जिनि गरीब जे तंनाय जे एकदम गरीब निस्लेबो गरीब तंनाय जों बना रवै जों आगे बनानो तिसानि नांनाय आबनि बागै जों खाबायै जाते जों जे ब्रह्म रफानो जों खुसि हलायरनि नांनाय कारण आं मानथाय हानि जुदि जों वालायतो हलाय जिनि थानसा कमानाय जिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड कमानाय ताबक जों मानथायनि जराया जों ताबक सानथायनि जरा जिनि बुबाग्रा साइतो जिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि जों जरा आबनि बाय जों जतबो तिनि बुबाग्रानि इमांनो वानसुगै बुबाग्रानि कगनो जों खनावै जों बुबाग्रानि लामा हिमथाय ताबकनो जिनि जरा जों ताबक गोबां बर' क्वेश्चन टाइमाव दिनिया जों नग्रदि जोंनो अमाहायरदि किन्तु जों जेसेक मानथाय जों ओसोकना माननाय अबंहा स्टेट गभर्नमेन्ट हुन्दी सेन्ट्रल गभर्नमेन्ट हुन्दी एडिसि नि होइते हुन्दी जेसेक फायनाय जों ओसोकना रमानाय जों अबनि बारा रमिया किन्तु जोंनो ताबक अबनो विभिन्न बर' जों जतबो पारानि बर' जे बर' कियान आरनाय जों खुसि हलाय रलायसे ब बिनि नक तांमानि ब ताहनाय आराम माननाय एबं ब तंथुक जांनाय आबनि बाय जतन आं खाबाय खुबाय सानि मुसुङो ताबक जों जे मानथायनो जों लालायथाय एबं जिनि सामुं अबसिमिया जोंनि आन्दोलन फायथाय नां गोबांमा आन्दोलन नरक सहयोगिता माथायना विभिन्न सामुंनो जों तांलायनो नांनाय तो अबनि बागै नरक जतन आनि रिक्वेस्ट दंनाय दिनि जों गोबांमा नंनि प्रब्लेम बोख्रांलायनाय एबं नरकनि जे हामिया जाया कारण नरक तिनियो ताम होननाय जोंनो बुद रवै जोंनो कप्लाय खायहा आबनि बागै नरक जतन पहिला हामबाय मारगो तिनियो बुबाग्रानि उङै तान हिनबा नरक जतबो तिनियो हामजागै नरकनि हामजाक मारमानि बिसिंतै तिनियो जों कप्लाय उंखा तिनि महाराजा सिनि कप्लाय उंहा नरकनि बुद बायनो आबनि बाय नरक जतन हामबाय तैसा जोंनो साय आं आनि जरानो तिनि सभापति